जोबथा ओमफ्राय जायफ्रा भटिं होनो थाखाय लाइजाम होजादोंमोन बिथांमोना भटिंखौ होदों आरो रिजाल्टफोरनो होदों। नानिनि मोजां मोसानायखौ नुनानै बेसेबां मार्क होयो आङो सोंनो सानबाय। जोंनि देरहासार सारना बेसेबां मा नुखो दानि सायाव आं सिगां बुंनायसै ना साराव बुंदों आङो फंसेसो बाथ्रा बुंनो थाखाय आङो सानबाय। आंनि जि नायनो थाखाय आङो जि बिबान मोनदों आंनि बिबान मोननाया बेनो दहायबो आङो बुंखांबाय गासैबो जे नोंनि प्रेजेन्टेसन खालामनाया मा जादों मा जायाखै आङो बेखौ नायनो थाखाय आङो दायथ' मोनदों। आङो दा मस्टलि आङो नायदों जाहैबाय स्टेजखौहाय माने गाव मोननाय लोगो लोगो गावनि बायदि बाहायनो हादोंना हायाखै आङो बेखौ नायगासिनो दङ। आङो माखासे मोसाग्राफोरखौ आङो नायबाय एसे बेबायदिनो गावहा स्टेज मोनब्लाबो जे गावनि नङा बायदि बबेबा जायगायाव मोसाहैदों बायदि मोसागासिनो दङ बिदि एक्सप्रेस खालामगासिनो दङ। नाथाय आङो जे एन्जेलिजा बे मोसानायखौ आङो मोजां मोनदों। जे मोनफ्रोमबो खनायाव थांनानै बेबायदिनो मोसाहैनायखौ आङो नुदों। दा आङो हानाय बायदि आंनिफ्राय आङो मार्कखौ आङो होबाय नाथाय बाखिया बे सारनि आखायाव थाबाय। आङो बेखौनो बुंनानै आङो दोनथ'बाय। कस्टिउमखौसो मोजां मोनदों आंना कस्टिउमखौ ना मोजां मोनाखै गाननाय जोमनाया बयबो आखाइ खबना होदो माने बिफां लाइफां सोमखोर मिथिंगाखौनो लाफाजोबनानै मोसानाय बायदि नुदों आरो नंगौना नङा गोथां औ बिराद मोजां नुदों। स्पेसियेलिटिया एन्जेलिजाना माने फेसियेल एक्सप्रेसन आरोखि मोखांनि जिथु मोखांजों माने एक्सप्रेस खालामो गानखौ दस्रा कन्टेस्टेन्टफोरनिफ्राय नोंना बेलेगसिन आरोखि नोंनि स्पेसियेलिटिया बे बयबो आखाइ खबना होदो। गावबागाव सिटआव थांनानै जिरायहैथ'दो। जाजफ्रा गावसिनि मार्कखौ नायलायबाय मार्क होफुबाय थानायावनो मोसानो थाखाय आङो बुंखानाय बायदि